Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खंगुर YouTube चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैहाय आङो नोंथांमोन जा कुइसन खालामदों बेखौ गासिबो आङो एन्सार होजोबगोन नोंथांमोना गाज्रि मोननाङा सोरनिबा कुइसनखौ एखेखौ आङो होफानाय नङा मानो होनोब्ला बिराद बुरजा कुइसन दङ आरो बेखौ होजोबनांगौबा टाइमाबो बांद्राय गोबाव जायो जुदि नोंथांमोननि कुइसनखौ जुदि आं पिकआप खालामाखैब्ला नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा नेक्स्टआव लाबोफिनगोन आरो नोंथांमोना मा सोंनो आङो लाइभ फैफिननो सानगासिनो दं नेक्स्ट उइकनि सानडेआव फैगोन दा नोंथांमोन जा कुइसन खालामदों बेखौ आङो दा फारि फारि होलांनाय जासिगोन मनालिसा बर'आ सोंदों सार नोंथाङा जोबोद स्मार्ट आरो टेलेन्टेड आरो पजिटिभ पार्सन बाट आंनि कुइसन नोंथाङा बर' लेंगुवेज इउज खालामनायनि जाहोना मा नोंथाङा मानो इंलिश बुङा आंनि मेन खार'ना जाहैबाय बर' रावखौ डेभेलप खालामनाय मानसिफोरनि गेजेराव जर जबस्ति बर'खौ नायहोनानै बर'फोरखौ दस्रा जाय मानसिफोरा बर' रोङा बिसोरखौबो मोनसे अट'मेटिक बुहुमावदि बिदि बर'फोर दं इउटुबाव बिदि बर' लेंगुवेज दं बेबायदि लेंगुवेज दं होननानै मानसिफोरा मोनथिदों आरो आन्दायनानै थानाय बर' फिसाफोरा स्रि मोनथों मानसिफोरा एसे गोजौ गिदिर जायोब्ला बावलांनो नागिरो बर' लेंगुवेजखौ खिन्थु जों मोनफ्रोमबो गावनि थाखानाय बुस्थुखौ गारनो नाङा बिदि गारोब्ला गोमालांनायनि मोनसे रहस्य जायो बेनिखायनो आंनि मेन मटिभा बेनो दा गासिबो बाय मोजां एक्सप्लेन खालामजोबनो हाया बिराद कुइसन दङ लिरथुम मुसाहारि इउटुबाव भिडिअ हगारनानै मारै रां आरजिनो हायो आरो माबोरै गोबां साबस्क्राइबार जाहोनो हायो आदा इउटुबनि आरजिनाय रांखौ माबोरै मोनो आदा इउटुबाव आर्निंस खालामनो थाखाय फार्स्ट नोंथांमोना जुदि क्रिएटर्स नङाबा जेबो बुजिनाय नङा ओरैनो नायलांदोल' इउटुबाव फार्स्ट आर्निंस खालामनो थाखाय नोंनि चेनेलखौ मनिटाइज खालामनांगौ दा मनिटाइज खालामनो थाखाय इउटुबा माखासे रुल्स होनाय दङ गाइडलाइन्स बेखौ नोङो कमप्लिट खालामनांगौ 1K साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ बिनि उनावहाय नोंनि चेनेलखौ मनिटाइजेसन एप्लाइ खालामनांगौ मनिटाइजेसन एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय नोंनि चेनेलखौ इउटुबा नायगोन इउटुबनि अफिसाव गासिनि इउटुबनि इमप्लयिफोरा नोंनि चेनेलखौ नायजोबगोन जुदि नोंनि चेनेला मनिटाइजेसननि थाखाय इनेबल जुदि मोजांब्ला नोंनि चेनेलखौ बिसोरो एक्टिभेट खालामगोन आरो नोंनि चेनेला मनिटाइजेसन इनेबल जागोन आरो बिनि उनावहाय नोंनि चेनेलखौ गुगल एडसेन्सजों कानेक्सन खालामनांगौ दा गुगल एडसेन्सजों कानेक्सन खालामनायनि उनावहाय जोङो आर्निंस खालामनो हायो इउटुबनिफ्राय बेनो मान्थलि बेसे आर्निं जायो ब्र एलके प्रडाक्शन गरेस्वर मान्थलि आर्निंसा बुरजा जाया जोंनि फिसा फिसौ इउटुब चेनेला बिदिनो 2-3 मान्थ्सनि गेजेरावसो खनसे बिदि मोनो एन क्रिएशन आरो इउटुबाव 30 सेकेन्ड स्टेटास भिडिअ आपल'ड खालामनायजों चेनेलखौ मनिटाइजेसन खालामनो हायो ना हाया चेनेलखौ 30 सेकेन्डल' भिडिअ खालामनानै चेनेलखौ नोङो मनिटाइजेसन खालामनो एसे गोब्राब हायोबा नोङो गोलाव खालाम दा बेयो मानसिफ्रा वाट्सएपनि थाखाय स्टेटास होनो थाखाय मानसिफ्रा डाउनलड खालामो दा भिउसआ फैगोन नोंनाव खिन्थु नोंनाव वाट्स टाइम जानाय नङा ओंखायनो भिडिअखौ गोलाव खालाम आरो मा सोंबावदों आर.एन. क्रिएशन ब्रादार नोंना बोरै एफाग्राब साबस्क्राइबार मोनो ट्रिक खोन्थालाय आंनोबो बिनि इउटुबाव जेबो सर्टकाट लामा गैया जेब्लानाखि पाब्लिकफ्रा नोंखौ मोजां मोनगोन अब्लानाखि नोंनाव अट'मेटिक साबस्क्राइबारा बारायगोन मिथिंगा समायना हाय आदा आंनि चेनेला बर'निसो दोननाय जादों मानोना गुबुन नाम लाजाला उनाव साबस्क्राइबार बुरजा जालांबा माबाफोर प्रब्लेम जानो हागौ नामा आरो आं जि गोसो जायो बेखौनो आपल'ड खालामनो सानदों जेरै कमेडि स्ट'रि टेकनिकेल बायदिनो गोबां नै गैलाव फैथाखै ससेया जेबो नङा बर'नि दोनब्लाबो दा नों चेनेलखौ उनावहाय चेन्ज खालामफिननो हायो आफ्टार 3 मान्थ्सनि उनावहाय नोङो चेनेलनि नामखौ चेन्ज खालामनो हायो दा प्रब्लेमा बेनो जाहैबाय नों जुदि बर'नि लिरोब्ला रावबो नोंनि चेनेलखौ रावबो इउटुबाव सार्च खालामबा बर'नि टाइप खालामनानै सार्च खालामा ओमफ्राय बिदिबा फैनो नागिरा सार्च खालामनायाव बेल' प्रब्लेमा आरो गुथाल बसुमतारिया सोंदों हेल' भाइ आंना एडसेन्सआव जेबो स्टेटास रिपर्टखौनो देखायाखै मा प्रब्लेमथाय मनिटाइजेसना 1 मान्थ जाबायमोन बेनिया रिपर्टखौ देखायखाया एभ्रि मान्थनि 12 बा 13 15 डेज 12 13 14 15 बे डेटनि गेजेराव एडसेन्सआ आपडेट खालामो दा बिनि उनावहायसो नों चेक खालाम होमबानो नोंनाव नुफिनगोन जि क्रिएशन आदा आंनि चेनेलखौ आं मानि मनिटाइजेसन खालामोब्ला बेसेबां भिउवार्स आरो साबस्क्राइबार जानांगोन आदा प्लिज टेल मी आदा जि क्रिएशन नोङो चेनेलखौ मनिटाइजेसन खालामनो थाखाय 1K साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स वाच टाइम कमप्लिट खालामनांगोन इनफो बड' कालेक्शन
हेल' आदा आं अनिराम रामसारि आं बर' लेंगुवेजजों एडुकेशननि फारसे खोथा बाथ्रा भिडिअ खालायनो ग्र' खालायनो साननाया जाफुंगोन ना जाफुङा जाफुंगोन नाथाय नोंनो अनेक टाइम लागोन मानोना जोंनि मानसिफोरा डेभेलप जायाखै जोंनि मानसिफोरा खालि मोसानाय माबा माबि नुलाबानो इन्ट्रेस्ट जायो आरो दस्राफोरा इउटुबावदि अनेक केटेगरिनि भिडिअस मोनो बेफोरखौ बांसिनानो मिथिया बेनि थाखायनो जायफोरा खालि मोसालायनाय खेबलानाय स्टेज पारफरमेन्सनि खेबलानाय बेफोरबायदि मानसिनियावसो मानसिफ्रा साबसक्राइब खालामो इउटुबारफ्रा मा आरो इउटुबा मा बेखौ दाबो बांसिनानो मिथिया दा बेनि थाखायनो रियेल इउटुबार्सफोरनाव साबसक्राइबार थाया भिउस फैया बेनो खार'ना बिराद मोजां मोजां चेनेल दं सोरनिबा टिउटरियेलनि सासे बबेनि बे बाक्सा ना उदालगुरिनि लेंगुवेजनि सोमोन्दै बियो खालामबाय थायो बिराद मोजां कन्टेन्ट बेसेबांबा सिगांनिफ्राय खालामो बियो दासिमबो भिउसआनो फैया खुनुरुखुम 100 भिउसआनो खुनुरुखुमसो फैयो थेवब्लाबो बियो खालामबाय थायो बेफोरबायदिनो जायफोरा माने रियेल इउटुबार बेफोरखौ मानसिफोरा सापर्ट होनो रोङा जायनाखि आबां जाबां बेफोरखौसो मानसिफोरा सापर्ट होयो दा टाइम लागोन जोंनि बर'फोरनि गेजेराव बै मोनसे स्टेन्डार्डआ फैनो थाखाय दा नोंथाङा खालाम मोजां चेनेल बियो मोजां कन्टेन्ट आरो नोंनो एसे सहायनो हानाय गुन थानांगोन बिराद टाइम लागोन नोंना गोजौआव दावखोनो थाखाय रेडिं ब्रह्मआ सोंदों आदा एलपि स्कुलनिफ्राय मा जायगायाव फरायबोनानै दा मासिम फरायगासिनो आरो आदानि जिउनि थांखिया मा रेडिं फंबाय आङो बे गासिबो फुल डिटेल्सखौ जेब्लानाखि आङो 50,000 साबस्क्राइबार जायो अब्ला आङो गासिबो आंनि लाइफनि सोमोन्दै नोंथांमोननो खिथाजोबगोन दा ट्रेलारखौ बै आगोलनि कुइसन एन्ड एन्सार खालामनायाव होखांजोबखाबाय दा उनावहाय नायदो नोंथां रेडिं ब्रह्म फंबाय लिबिया टिभिया सोंदों नों जोंनाव आलासि जानो फैनो हागोन नामा ब्र औ आलासि जानो हागोन टाइम मोनबा आलासि जाहैगोन नोंथांमोनाव गोथाव जाहोनांगोन येस बड'लेण्डआ सोंदों हाय ब्रादार भिडिअसखौ क्रोम ब्राउजाराव ना डाइरेक्ट इउटुबाव पस्ट खालामनांगौ आरो आंना साबस्क्राइबारानो खमथार साबस्क्राइबार बाराय होनो मा खालामनाया गाहाम अन्नानै एसे फोरमायदो भिडिअसखौ नोङो क्रोम ब्राउजारावबो भिडिअसखौ नोङो क्रोम ब्राउजारावबो आपल'ड खालामनो हायो आरो इउटुबावबो डाइरेक्ट आपल'ड खालामनो हायो बे इउटुब एप बे गुगोल माबानियाव दा नोंहा क्रोम ब्राउजाराव आपल'ड खालामबा बेनोदि नों गासिबो डिटेल्स गासिबो लिरखाजोबनो हायो ओमफ्राय इउटुबाव आपल'ड खालामबा नोंहा थाम्बनेल गासिबो चेन्ज खालामफिनबाय थानांगौ जायो एखे गासिबो मोननैयानो खिन्थु नों क्रोमाव खालामोबा नोंहा खेबसेनो जायो आरो खामानिया आरो सोंदों ER क्रिएशन आदा राजा खुंगुर स्टेज पारफरमेन्स हिन्दी सं डान्स आपल'ड होनायाव आंना कपिराइट क्लेम फैदोंमोन कपिराइट क्लेमखौ माबोरै रिमुभ खालामो आदा अननानै प्लिज टेल मी नोंथांमोना स्टेज पारफरमेन्स खालामनायखौ आपल'ड खालामाबाबो जायो दा बै जुदि नों आपल'ड खालामा बे इउटुबाराव नोङो गनायजानाय नङा मानो होनोब्ला नों ओरैनो इउटुबाव नों रेन्डमलि ओरै भिडिअ खेबलाबायनानै आपल'ड खालामबा नों जेबो साक्सेसफुल जानो हाया इउटुबाव आरो जुदि नोङो कपिराइट क्लेम फैदोंब्ला नोङो जाय मानसि जायनाखि नोंखौ कपिराइट क्लेम होदों बै मानसिनाव नों इमेल हरनांगोन नोंनि कपिराइट क्लेमखौ रिट्रेक्सन होनो थाखाय दा जुदि नोंहा बिदि कपिराइट क्लेम फैयोबा नों बैनो इमेल खालामनांगौ आरो इमेल खालामनानै जुदि बोखारफिनबा बे बोखारफिनबाय जुदि बोखारफिनाबा नोंहा बिपद दं बारग'नायनि माखासे राहा दं बे जाहैबाय भिडिअखौ डिलिट खालामनांगौ सोंबावदों सानसुलि बसुमतारी दादा आं नोंनि भिडिअफोरखौ जोबोर मोजां मोनो नायनो दा नों जोबोद हेन्डसाम थेंक इउ स' माच सानसुलि बसुमतारी आरो सोंदों निउस 18 आसाम खोनानो मोन्दों आथिखालाव गावनि फेस दिन्थिना भिडिअ आपल'ड होआबा मनिटाइजेसन जायोना नंगौना नङा ना जिखुनु कपिराइट गैयै बाट 1K साबस्क्राइबार आरो 4K आवार्स मोनबानो अट'मेटिक मनिटाइजेसन नोंनि कुइसना जाहैबाय औ गावनि इउटुबनि अफिसनिफ्राय बिदिनो आबां जाबां मानसिफोरनि थाखाय माखासे रियेल इउटुबारफोरा एसे प्रब्लेम गोलैयो दा बिनि थाखायनो इउटुबाबो मिथिगौ इउटुबा बिनि थाखायनो बैफोर मानसिफोरखौ गोमोरलांहोनो थाखाय बायदिसिना गोदान रुल्स खालामनांगौ गोनां जादों आगोल दाराव 10,000 भिउसजोंनो चेनेला मनिटाइजेसन जायोमोन दा बेनिफ्राय सोलायबोगासिनो दं दा मोखां देखायनांगौ दा मोखां देखायाबा चेनेला मनिटाइजेसन जाया बेखौबो इउटुबा खालामदों दा बेनिफ्राय माखासे भिडिअफोर जाहैबाय जायनाखि टिउटरियेल दा बैफोर टिउटरियेल भिडिअफोराव मोखां देखायनो थाया जेनेबा नों बबेनिबा जेनेबा साख्रिफोरनि MCQ माबा बै सल्भ खालामनाय जेनेबा नों बबेबा इडुकेसननि माबा मोनसे देखायनाय बेफोराव नों मोखां देखायलायनाङा आरो सोरनिबा लाइफ हिस्ट्रि देखायनाय बाहाय नों मोखां देखायालासिनो नों खालामनो हायो भिडिअफोरखौ दा बैफोर भिडिअफोरनि थाखाय मा होनो मोनो चान्स होदों आरोना दा मोखां देखायाबो मनिटाइजेसन जागोन
दा आगोलाय खालामदोंमोन मोखां देखायथारनांगौ होननानै दा मोखां देखायाबा बयनिबो माबाया चेनेला मनेटाइजेसन जायो दा मोनसेयाल' मनेटाइजेसन जाया जाहैबाय भइस ओभार खालामनाय दा भइस ओभाराव जुदि नोंनि अन भइस जानांगौ जे कम्पिउटारजों अट'मेटिक मोनसे खालामनाय भइस ओभार चेन्ज खालामग्रा दं बेजों जुदि नों भइस ओभार होदेरोबा चेनेला मनेटाइजेसन जाया नोंनि अन भइसजों नोङो इउज खालामनांगौ सांग्रां ब्रह्मआ सोंदों YouTube चेनेलाव गोबावथार जाबा मनेटाइजेसन जागोन ना जाया सार मनेटाइजेसना जायो प्रब्लेमा बेनो नों जुदि मनेटाइजेसनखौ एप्लाइ खालामदोंबा 12 मान्थ्सनि गेजेराव नोंहा बै YouTubeनि जा होनाय 1K साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स वाच टाइम बेखौ कमप्लिट खालामनांगौ आरो कपिराइट क्लेम थानो मोना रिफन बसुमतारी आदाया जुलिखौलाय माब्ला खालामनो सानखो आङो जुलिखौ दानो खालामनो सानथ'वाखै नोंथां जेब्लानाखि आं हाबा जागोन गासिबो साबस्क्राइबारखौ नोंथांमोनखौ आंनि हाबायाव लिंहरजोबगोन साबस्क्राइबारफोरनि थाखाय मोनसे आलदा खथा दोनखागोन आरो सोंबावदों दानान्जाय काक्लारि YouTube चेनेल खुलिनायाव 1 बोसोरनि उनावबाबो 1K साबस्क्राइबार जायाब्ला चेनेलखौ बाहायनायनि गोनांथि दंना गैया गोनांथि गैया सोलायनांगोन नों नङाबा नों जुदि नों 1 बोसोर खामानि मावनानैबो जुदि YouTubeआव साक्सेसफुल जानो हायाब्ला नोंथाङा ट्रेकखौ सोलाय KM आर'नाइया सोंदों ब्रादार खनसे YouTubeआव मनेटाइजेसन जायाब्लाबो खनबेसे रिएप्लाइ खालामजायो YouTubeआव नों खनसे मनेटाइजेसन एप्लाइ खालामनायनि उनावहाय YouTubeनि मानसिफोरा नायो YouTubeआव इमप्लय दं लास्ट इयाराव ओरैबायदि बुरजा YouTubeआ इमप्लयफोरखौ हायार खालामदों बयनिबो चेनेलखौ साफा बयबो नायनो थाखाय दा बेनि थाखायनो नोंनि चेनेलखौ फार्स्ट राउन्डआव जुदि नोंहा जायाब्ला सेकेन्ड राउन्डआव नों एप्लाइ खालामफिननो हायो सेकेन्ड राउन्डआवबो जुदि जायाब्ला थार्ड राउन्डआवबो एप्लाइ खालामनो हायो होमबा जुदि थार्ड राउन्डआवबो जायाबा सानदो नोंनि चेनेला जाला NB क्रिएशन आंना चेनेला मनेटाइजेसननि थाखाय एप्रुभेल जाबाय एडसेन्सनिफ्राय कड सफैयाखै आं दायो चेनेलनि नामखौ चेन्ज खालामनो नागिरदोंमोन चेन्ज खालामा माबाफोर प्रब्लेम जागोन नामा प्रब्लेम जाया बर' मिक्सार ब्र' नोंथांनि भिडिअसआ थारैनो मोजां जायो आंनि सोंथिया बेनो जोंनि गेजेराव खायसे स्टेन्डार्डिटि गैयै भिडिअस खालामो गावनि निजा कन्टेन्टनि भिडिअ खालामालासिनो आपल'ड खालामो जायनि थाखाय जोंनि बर' चेनेलफोरखौ YouTubeआव मोजां नुहुरा बेखायनो नोंथाङा बिनि सायाव एसे बुंना होनो हागोन नामा आंनि चेनेलाव भिजिट खालाम बर' मिक्सार आं नोंथांनि चेनेलाव आगोलायबो भिजिट खालामखांखाबाय नायो आं बयनिबो भिडिअसफोरखौ नायो नोंथांनि सोंनायखौ नोंथांनि बुंनो थिननायखौ बुंनोसैबा आं बुंसै बेनि सोमोन्दै बुंनांगौबाथाय खर' गाज्रि जानो नागिरो आं मा बुंबावनो जोंनि बर' मानसिफोरा खालि सर्टकाटजों साक्सेसफुल जानो नागिरो मेन खोथाया बेनो धोर्ज गैया मालायनि जाखानाय थोरसिखौ ओरै जाफुबाय थानायखौ जोथ्रोदनानै सिख'नो नाजायो बेनो जोंनि बर'फोरनि मेन आखु दासिमबो जोंनि बर'फोरनाव जानाखि सेन्टिमेन्ट दं बेफोरो हाबनो रोङाखै दासिमबो जों डेभेलप जायाखै जोङो क्वालिटि आरो क्वान्टिटिखौ बयबो बुजिगौ क्वान्टिटियाव जोंनि मानसिफोरा डेभेलप जाबायानो आगोल जेरै दं बेनिफ्राय जों दा साबसिन डेभेलप जाबाय दा मा होनदोंमोनलाय क्वान्टिटियाव जोंनि बर' मानसिफोरा बांसिनानो दा डेभेलप जाबाय क्वान्टिटि आगोल जेरैमोन बेफोरबायदि नंला नाथाय दा क्वालिटियावसो जोंनि बर' मानसिया खम क्वान्टिटि आरो क्वालिटि दा क्वालिटि जायनाखि क्वालिटि गोनां बेफोरबायदि मानसिफोरा बिराद खम दा बैफोरबायदि बुस्थुफोरा गासिबो हाबफाजोबो दा नों जा सोंदों दा आं नों सोंनाय बायदि होनसै मारै होनदोंमोनलाय नों माखासे स्टेन्डार्डिटि गैयैखौ भिडिअस खालामनाय गावनि निजा कन्टेन्टनि भिडिअ खालामालासिनो मालायनि खालामो दा बैफोरबायदि मानसिफोरानो जायनाखि मानसिफोरा गावनाव दम गैया बैफोरबायदि दम गैयै मानसिफोरानो मालायनि खामानिनिफ्राय सिख'नानै देरहानो लुबैयो दा जोंनि मानसिफोरा इउटुबा मा बेफोरखौ मोजां मिथिया दा नों गामिनि जाम्बा जाम्बि बेफोरो रावबो मिथिया दा बैफोर मिथियैफ्रा बिसोरो खालि भिडिअस नुबानो जायो बिसोरनो आरो जाय मिथियो बैसोरो नोंखौ ओरै सापर्ट खालामा नों ओरै गोजौ दान्दायाव थाङोबा नैबे गाहायाव दानस'नानैसो होयो जोंनि बेनो बर'फोरनि आखुफ्रा दा बेनो मालायनि भिडिअस आपल'ड खालामग्राफोरनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना बिदि खालामनाङा आखाइ खबजोबनानै दङ प्लिज मालायनि कन्टेन्टफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामनाङा जायनाखि मालायनि भिडिअस आपल'ड खालामो आं नोंथांखौ सिगाङावनो बुंखाबाय जायनाव जेबो दम गैया गाव हारसिंनो देरहालांनायनि जेबो दम गैया बेफोरबायदि मानसिफोरा मालायनि साजों देरहालांनो लुबैयो आरो बैसोरो 2 नाम्बार खामानि मावनानै अनेक इउटुब चेनेल दं बिसोरो फैसा खामायगासिनो दं मालायनि भिडिअस सर्ट सिनफोरखौ हास' आरो माखासे मालायफोरनि मुभिखौनो फुरा फुल आपल'ड खालामनानै टाइटेल होदलाबायनानै ओरैबायदि माखासे मानसिफोर दङ
बेफोरबायदि मानसिखौ आरो मा बुंबावनो दा जों बेफोरबायदि मालायनो खालामनाङा जों नोंथांमोना सिनेमा नायबा मुभि नायबा नुखायो सिगाङावनो मुभि जानायनि सिगां वार्निं होखायो बिदिखौ कपि खालामनो मोना दस्रायाव बिदि आपल'ड खालामफिननो मोना मानो मोना बिदि होननाय दा बेफोरबायदिखौ नोंथांमोना बयबो बुजिनांगौ मालायनि बुस्थुखौ रावबो रि-आपल'ड खालामफिननायनि चान्स गैया आरो नों जुदि बबेबा कपिराइटेड कन्टेन्टखौ नों जुदि आपल'ड खालामफिनोब्ला नोंहा मोनसे लाइसेन्स नांगोन नों अनारजों जायनाखि कन्टेन्टनि अनार बेजों नोंहा सोंग्रोनांगोन बैनाव सोंनानैसो नोङो रि-आपल'ड खालामफिननो मोनगोन इउटुबा खालि टेलेन्टेडफोरनिल' जायगा दै आं बेखौ नोंसोरनि सिगाङावनो बुंखाबावबाय इउटुबा बाहाय जायनाखि टेलेन्ट जोंनो इसोरा सोरजिनायनि उनावहाय बयनोबो मोनफा मोनफा टेलेन्ट हरफाखायो अके दा जेन'बा सोरबा जुदि क्रिकेटारा जेन'बा सचिन टेन्डुलकारा जुदि फरायनायनि ट्रेकजों थाङोबा साक्सेसफुल जायाबो जानो हागौमोन बे दा बिदिनो जोंना गावबागाव ट्रेकजों थाङोबा जों साक्सेसफुल जानो हायो दा बयनोबो जोंनो मोनफा मोनफा टेलेन्ट हरखायो बा टेलेन्टखौ गावबागाव टेलेन्टखौ नों श' खालामबाय बे इउटुबा गासिबो टेलेन्टेडफोरनि जायगाल' दा नों मा रोंगौ बेखौ श' खालाम नों मालायनि जुदि नोंनाव साबसक्राइबार गैया साबसक्राइबार फैनो थाखाय मालायनि भिडिअखौ आपल'ड खालामफिनलानानै दा बिदि खालामबा नों जाया दा जोंना नायग्राफ्रा अडियेन्सफ्रा इउटुबा मा बेखौनो बांसिनानो मिन्थिखाया दा बैसोरो भिडिअ नुदलाबानो जायो दा बिसोरो जेराव भिडिअ मोसालाबायनानै बेयावनो आपल'ड खालामो स्टेजनि ओरै खेबनानै आपल'ड खालामनानै इउटुबार जाया अके स्टेजनि ओरै खेबलाबायनानै मानिबा खेबलाबायनानै मिथिंनि ओरै खेबलाबायबानो नोङो इउटुबार जाया बाहाय मोनसे नोंहा माबा मोनसे ओंथि थानांगोन बे भिडिअनि गेजेरजों नों मा फोरमायनो सानदों नों ओरैनो चेनेल खुलिद्राबायना आंबो इउटुबार जानो होनानै एडिट खालामलाबायबा इउटुबार जाया इउटुबाव साक्सेसफुल जानो बिराद टाइम नांगौ आरो नों इउटुबाव नोङो बिराद नोंनि खस्थ' नांगौ नों नुनायावसो नों गोरलै नुदों दा नों नैबे फिसा नैबे माइक बे माइकनि प्राइसआ बेसेबां 1300 बे माइकनि दामा दाम गोसानि बेयो दाम खमनाथ' मोजां माबाया नैबे खाथिथाराव लानांगौ दाम खमनिया दा बेफोरबायदि नों इउटुबनि फैसाजों बेफोरबायदि बुस्थुखौ नोङो इउटुबनि फैसाया इसेबां मोनो बेबायदि नङा दा बेफोरबायदि खस्थ' खालामनांगौ जायो बिना फैसायैनो जिर' बेलेन्सजोंनो नोङो माखासे बुस्थुखौ सोलिनांगौ जायो दा बैफोरबायदि बिथांमोनखौ आं बुङो खस्थ' दं बे कन्टेन्ट क्रिएटर्सफ्रा बयहाबो खस्थ'जोंसो खालामो दा जेनेबा मोनसे भिडिअ मिउजिक भिडिअ पाब्लिश खालामनो थाखाय बेसेबां फैसा नांगौ सानना नाय नोंथांमोन मोनसे गानखौ पाब्लिश खालामनोनो आं आगोलहाय बिदिनो मिउजिक सं मोनसे जों बानायदोंमोन ओरैनो मिउजिकआनो खमबाबो 5000 लायो ओरैनो मिउजिक बानायनायावनो आरो बेनिफ्राय मिक्सिं दं स्टुडिअनि चार्ज दं मोनसे गानखौनो नोंनो खमबाबो ओरैनो मिनिमाम दस्राफ्राथ' जेनेबा दाम खमाव लाबाय जेनेबा ओरैनो आं ओरैनो एभारेजआव जेनेबा मोनसे संखौनो मिउजिक बानायनो थाखायनो मिउजिक आरो नों रेकर्ड खालामनो थाखायनो खमबाबो 6-7 हाजार फैसा नांगौ आरो सिंगारनि फैसा नांगौ सिंगारनि बेसेबां होनो नों दा सिंगारफ्रा नोङो बेफोरबायदिनि थाखायनो सिंगारफ्रा डिमान्ड खालामनो हाया उसुबिदा जायो फैसाया जोंना मार्केटिं खालामनाय जोंनि बर'फोरना जायगा गैया दा बैफोरबायदिनो गान दोंसे खालामनानै बेसे फैसा नांगौ दा भिडिअ शुट खालामनांगौ दा जोंनाव इकुइपमेन्ट गैजोबा थेवबाबो गावबागाव फैसा इउज खालामनानै ड्रन बायनानै DSLR-आव नों DSLR बडि मोनसेल'जों जाया ओरै खाथिनि खेबनो गोजाननि खेबनो अनेक लेन्स नांगौ नों DSLR बायबासो बुजिगोन दा बै लेन्सफोरा गंसेयाव बेसेबां लायो एन्ड्रइड दाम गोसानि गंसे मोनजोबो बे लेन्स मोनसे फिसासाजोंनो मोनसे लेन्सजोंथ' नोङो शुट खालामनो हाया दा गासिबो खरस दङ दा नों मोनसे सिम्पल नोङो अबे गौरां पार्कआव लादलाबायनाय मोनसे मिउजिक भिडिअ बानायनोबाबो नोंनो खमबाबो 18,000 20,000 फैसा नांगौ मोनसे भिडिअ मिउजिक भिडिअनि थाखाय एक्टर एक्ट्रिस सिंगारनि फैसाखौ होआलासिनो ओरैनो होनबा सानदो दा बैफोरबायदि भिडिअफोरखौ मानसिफ्रा आपल'ड खालामसै गावबागाव चेनेलाव दा बैसोर चेनेलनिफ्राय डाउनल'ड खालामनानै मानसिफ्रा रि-आपल'ड खालामसै दा बैफोरबायदि मानसिफ्रा मा जानांगौ सानदो आरो बर' सिनेमा दिहुनो जोंनि बर'फ्रा ओरैबायदि क्रिएटिभ मानसि जोंनि नर्थ इस्टआवनो नोंथाङा जुदि सार्भे खालामना मोनगोन आंनाव दा नर्थ इस्टनि गासिबो लोगोफोर दंजोबो आं बिसिनाव सोङो नोंसिनि स्टेटआव मोनसे मुभि रिलिज जायो इयाराव मोनसे मोननै मोनथाम हाइस्टआव मोनबा दा जोंनिया बर'फोरनाव खमबाबो 40तानि खम जाया बारा मोनसे इयाराव रेकर्ड खालामनो हाबावोसो नोंथांमोन दा जोंनि गेजेराव सिनेमाल' गैबावा आरो थेवबाबो बिथांमोना गावसिनि क्रिएटिभखौ देखायनो थाखायनो गामि गामि ओरै स्क्रिन खोंलानानै देखायहैयो फुजा मेला दा फुजा मेलाया जोंना लोखि फुजायावल' जायो बर'फोरना नै दा देवल फैसै दल जात्रा आरो बिनि अनगायै मार्केटिं खालामनाय जेबो गैया फुजायाव देखायलाबायनाय गामि गामि थांनानै माबा देखायहैनाय मार्केटिं खालामनो लामा गैया थेवब्लाबो बिथांमोना गावसिनि माबाखौ आर्टखौ देखायनो नाजायो
दा बैफोरबादि मानसिनि फुल मुभिखौनो नै सिखावफ्रा आपल'ड खालामना होनोसै फैसा मोनबाय थानोसै सोरबासो बिसोरबो जा आपल'ड खालामजाग्रा बिसोरबो इउटुबनि नलेज गैया दा बिनि थाखायनो आङो मेन खोथाया नैबे बर' लेंगुवेजखौ खालामदों दा जोंनि बर' मानसिफ्रा बांसिनानो इंलिस रोङा सानदों दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आं प्लिज बिदि 2 नाम्बार खामानि दामाव आखाइ खबजोबो आं जाय बिथांमोना बिदि खालामो अननानै प्लिज बिदि खामानियाव गार आरो बिथांमोना जा फैसा थाङो बिसोरो बे फैसाखौनो बिसोरो मुभि दिहुनबाबो मोनफिनखाया बांसिनानो रावबो साक्सेसफुल जाया बर' मुभिजों दोनथ'दो बेखौ बाद होदो खर' गाज्रि जायो बेखौ गोसोखांबाथाय DSRT फिल्म प्रडाक्शन फ्रेजिना सोंदों ब्र' आंनिया फाइनालि 3.1 केस जाबाय दा नाथाय दाबो मनिटाइजेसन जायाखै प्रब्लेमा मा आं इउटुबनि सोमोन्दै गोबां मिथिया बेनिखायनो फंसे बाथ्रा मनिटाइजेसन जानो थाखाय टुइटार एप्सनि गोनांथि दं नामा टुइटार एप्सनि गोनांथि गैया फंबाय दा कुइसनफोरा जोब्बायानो दा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि गोसोफ्राव माखौबा बुंनायाव गाज्रि मोनदोंब्ला निमाहा होदो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आङो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन मोजां मोनोबा लाइक खालामना होदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बै गोजाजियाव थुदो आरो आगदाथिनि बे घन्टायाव थुदो नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामखानायब्ला साबस्क्राइब खालामनाङा लाइकल' खालामनानै थांदो आरो आङो बुंनो सानदों आंनि चेनेलाव नैबे नेक्स्ट उइकनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ आपल'ड जाबाय थासिगोन मोनबानिफ्राय मोनब्रै भिडिअ आपल'ड जागोन मोनसे उइकआव आरो एभरि सानडे कमेन्ट्स बे रिप्लाइ खालामनाय जाजोबगोन आरो लाइभ खनसे फैगोन आरो माखासेया जाहैबाय ब्लग भिडिअ मोननै फैगोन आरो मोनसेया जाबाय मटिभेसन टाइपनि मोनसे भिडिअ फैगोन दा गोजोन्थों बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिनगोन दा बाय बायथ' अके थेंक इउ